नुबाय गुमैया मा जाहरनो नै दिन्दां हखायो फवासे लाला आधा केजियानो फैखायो ने बयलारा नै खैला मैला बाजाराव फैबाय ओरैबायदि अखासो हाना होबाय आरोना मैगं लांनो फैनाया ओमफ्राय नै मैगंखौ लाबाय आं मा होनांगौलाय फुदुना दा मैथा एसे होनानै जानोसै आरो ओमफ्राय जोंना जानायाबो मा लांफैदों नोंलाय मामिजों फैदों खाथियाव नोंसिनिथ' गाबोन सार्सडे जाहैबाय ने नों मोसाया मोसायो मा मेथाइखौ मोसाना जुम जुम हादों आच्छा मोसानायावबोथ' बिराद डेन्जार खाना ओरैनो मा क्लास दा क्लास 9 आच्छा क्लास 9 जोंना डेन्जार खालै बियानैया नै मोसानायावहाय औ ओमफ्राय लाइफआवहाय मा जालांनो गोसो नों फरायनानैहाय जेनेबा मोजां मोसानानै मोजां जालाङोबा डान्सारबो जाहैनो फरायनानैहाय गिदिर गोलाव जाहैनो गोसो जाहैबाय ना दा बेबायदि आरोखि गाबोन गोसो होदो मोसानायाव ने ओमफ्राय नै एसे जास्ट दखानाव फैदों आरो दखानाव फैनानै एसे बियानैखौ लोगो मोननायखाय एसे भिडिअ लाबाय आरो ने नोंसिनि आब'आलाय बबे थांखोथाय आब'आ कुसुगाव कुसुगाव एक्ट्रिससो बिब'आबो ने मा मेथाइमोनलाय नोंबोनि एलबामा गोसो थोफ्ला थोफ्ला औ गोसो थोफ्ला थोफ्ला ने आच्छा अ नै जोंना आब'आबो गुमै अ माथो मबाइल फिसासो होखो नोंलाय नुनो जायो आच्छा ओमफ्राय नोंथ' मबाइल लाथ'खाखै दा औ मबाइल लानो नाङा दे फरायनायाव गोसो हो फुदुना ओरैबायदि मोजां नैबे मैथाजों जानोहाय लाबाय आङो फुदुनाखौहाय आंबो लाबाय दै नै मोननै लाखाबाय आं ओमफ्राय अबावथो खामोन आब' बेबो 20 थाखा बाहाग ने ना एलेंगा नै बिराद मोजांथार जानो एकदम मैगं गोजा नै जा अखा हाना होनांगौ हाबाय अयथासार मैगं लांनो फैनाया बिराद मोजां ने नाजों जानो थाइगिर दासो एसे ददाहांबाय आरोना अखाया नै हागासिनो दङ नै दा लान्दा खान्दा जाजोबलायबाय नै अखा हानानै खारजोबनांबाय आरोना मानसिफ्रा ओमफ्राय नै बेयावहाय फिन' एटिएम ओमफ्राय नै बेयावहाय ओरैबायदि मोजां मोजां खायद' मोनजायो आरोना नै फैयोब्ला हाबनानै जालांनो हागोन नै बेयावहाय दखानालाय फिसा ओरैबायदि मोजां मोजां बुस्थु मोनजायो आरोना बेयावहाय नै जोंना बे फंबाया मावो आरोना नै बयलार बायदिसिना बानायगासिनो मा आइटेम बानायनाय जायो फंबाय मोनब्रैल' बानायलै आच्छा मोनबा जायो मेगिजों आरो मेगि चाउमिन चिकेन पक'रा आलु चप ओमफ्राय मम' दा निस्सय खोनाबाय ओरैबायदि मावनायावहाय एक्सपार्ट दै फैयोब्ला जालाङो दाबाव आरोखि ना नैबे खैला मैला बाजार जाहैबाय एसे सोनाबलाइनजों आरो सिख्लाफ्रा फैखालायबाय हनै जानो ओरैबायदि अखा हादों नै गोसोमल' नायदों नै होमब्लाबो माने जास्ट भिडिअ लाबाय आङो नै बेबायदि आरोखि ना नै सिख्लाफ्रा जालांखानायसोलायदां जाथ'लायदां बहाय थांलामोन नानिमोन ए आच्छा दे दा नै बेयावहाय फैनानै जालांनो हागोन आरो नै ओरैबो माहाय माहाय होगोन बेखौलाय आलु चप दं अ आच्छा आलु चप ए अ गाबोननि अर्डार जाहैबाय दा बिदि आरोखि आयु नाया नै बरिया बरियाल' दं दाबो नै आयो ना एलेंगा गोजा नै आसोल जोंना जायगायावनो मेरलालै नाया हाजोआव थांनांलाया मेरला नै एभेलेबेल ने दानसे सालान मोनखायो दा मेरला जा बायग्राफ्रा बायनोसो हाले औ बेफ्राव लायो दामाबो खमखा होनदों नामा दा नुबाय गुमैया मा जाहरनो नै दिन्दां हखायो फवासे लाला आधा केजियानो फैखायो ने बयलारा नै नांग्रोजोबखाबाय
बयबो लानांगौलै नै बयबो लानांगौ इनिखान नोंबो लाबाय दा औ माथो लाबाय नाय खिन्नाखा थिखांनायसाय गुमै फवासेयाखौ र' जास्ट थिखांनाय दे नैबे र'दे र' नैबे फवासे दा ओमफ्राय नै नायदो बरिया ओमफ्राय आरामसे लाब खालामनो हायो दा होनब्लाबो ने औ दा बिदि आरोखि नै बिराद मोजां ओरैबो एभेलेबेल औ नै माजों जागोन बेखौहाय दा थारुन दङ आदसा थारुनजों खायसे नै गथाखौनो लाबाय नैबे फंबायमोना गथाखौनो लाबाय बे मोनालाबो होबाय आं फुरा मोना जाखाबाय बेथ' लानो हायाखै होनदों दहाय फुरा खाफाल हमथानासो दङ नै नों लानो हायाखै होनदों नामा लानो हादों खाथियाव मा दङ खाथियाव गय ए माथो बिलाय ओरैबायदि गरिब जादों एब्राव नै बुस्थु लादों इयो आथिं थोंब्रै लानो हादों नै आथिं थोंब्रै फैसा दैनो मोनैया होस इउटुबाव नुना दङ मोननांगौखौनो मोनाखै आरो दा आथिं थोंब्रैनि 20 थाखा नै बेखौनो जाहैनायसै दोनो जाहैनायसै फेमिलि हिसाबैहाय आदसा खोथिया माथो खालामबावनाय समावहाय बिदिनो जायो थेखा बेथाबो डाउन जाजोब्बाय नै साख्रि गैया बाख्रि गैया लेखाबो रोङा जाहैबाय औ दा बिथाङा थोंब्रै आथिं लाबाय बिदि आरोखि देलायग्राफ्रा एभेलेबेल नै ओमफ्राय गाबोनथ' टिचार्स डे जाहैबाय आंना फिसाजोआ नैबे खलमखौ बिहरदों आरोना फिटिं खालामना लांनांगौ गाबोनहाय दा बेखायनो लानो नागिरदों आं एसे दखानावहाय ओमफ्राय मोनाबाय नै ओरैनो जास्ट इम्परटेन्ट भिडिअ नङा ओरैनो जास्ट ब्लग भिडिअ बायदि लाबोबाय आरोना नोंथांमोनजोंहाय एसे लालाबायनोसै सेनफ्रा मोजां मोजां दंथारो नै नोंबो लाबाय नानि दा अ आच्छा दे